गिबियावनो ख्रिस्ट'नि मुङाव Emmas.Wisdom चेनेलाव बयखौबो बरायबाय। आं आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे भिडिअखौ लानानै फैबाय। नोंथांमोना इसोरनि रावखौ बुजिनो आरो बिनि बोसोनखौ खोनासंनो आंनि जे चेनेल बेखौ नायनायनि थाखाय आं नोंथांमोनखौ हामबाय होनो आरो नोंथाङा जुदि गिबि खेबै आंनि बे चेनेलखौ नायदोंब्ला नोंथाङा आंखौ आर'ज खालामनायजों लोगोसे साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामोब्ला गाहाम जागौ। आंनि मुङा Emmas.Bosumataरि, आङो सासे इसोरनि रावखौ फोरोंगिरि। बै होनब्ला आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे बिषयखौ लानानै फैदों। बे इसोरनि रावा गोबां बिषयखौ जोंनो नुजाहोजानायाव मा जालांगोन बे बिषयखौ जोंनो खोन्थादों। Armageddon war, मानसिफ्रा बुंनो हास्थायदों थामथि मुलुगनाङै दावहा। आं मोनथिया बे थामथि मुलुगनाङै दावहा जामारगोन आरो बेखौनो Armageddon दावहा बुंगोन नामा आं बेखौ बुंनो हाया। बबेखानि मानसिफ्रा बेखौ सानदों जाहैबाय Armageddon दावहायानो मुलुगनि थामथि दावहा जागोन होननानै। दा सेथि दावहाया जोबनानै थांबाय, नैथि दावहायाबो जोबनानै थांबाय 1945 नि गेजेराव आरो गोबां खहा जाबाय। जेब्ला जों हिस्ट्रियाव जोङो फरायो नैथि मुलुग दावहा नांनायाव समाव हिटलारा गोबां जिउसफोरखौ बियो होसो बुथारदोंमोन। सिख्ला आयथाफोरखौ गावनियाव कब्जा खालामनानै बियो गोबां जिनाहारि खालामदोंमोन आरो बेबायदिनो गावनि आर्मिफोरनो बेबायदिनो जिनाहारि खालामहोनो थाखाय बियो मोनसे लाभ केम्पबो बानायनानै बियो दोनदोंमोन आरो इहुदिफोरखौ गोबां बियो बुथारदोंमोन। जेब्ला हिस्ट्रियाव जों नायो अब्ला जों बेखौ मिन्थिगौ जाहैबाय बियो मोनसे केम्प बानायदोंमोन। बे केम्प सिङाव हिन्जावफोरखौ दुगैहोनो होननानै लं थं खालामनानै बे न'आव बियो सोनानै दोनोमोन आरो बे हाबखांनाय लोगो लोगो गेसखौ बियो अन खालामनानै बे गेसजों बे हिन्जावफोरखौ बिसो बुथारोमोन। बेबायदिनो जों हिस्ट्रियाव जों नुनो मोनो। दा बै समाव मानसिफ्रा सानदोंमोन जाहैबाय जे नुजाहोजानायनि जे God ना Antichrist, बे Antichristआ हिटलारानो होननानै मानसिफ्रा गोबांथार समाव बिसोरो सानदोंमोन आरो बेनो जोबथा जागोन नामा बेखौबो मानसिफ्रा सानदोंमोन। नाथाय संसारा जोबनानै थाङाखै। दिनै जोङो 2022 बोसोराव जोङो दङ आरो जोंनो गोबां रोखोमनि सिनफोर बे संसाराव लाबोदों। गोबां बेबायदिनो आंखालफोर बे संसाराव सफैदों, गोबां दावहाफोर बे सफैदों। बेबायदि जिनिसफोरखौ नायनानै जोङो गिख्रङो मा संसारा जोबनायाव सफैबारबाय नामा। नाथाय अनजाग्रा बिदा फंबाय, बिब' बिनानावफोर, ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, आं बेखौनो बुंनो हास्थायदों जेब्ला जोङो थांनाय दिनाव आं नोंथांमोननि गेजेराव बुंदों जाहैबाय जे साबखांथि बा जिसु ख्रिस्ट'नि जोमैनि रडआव लांनाया जाहैबाय 7 बोसोरनि सिगां जागोन होननानै। बिनि उनावसो इसोरनि रावा बुंदों दे 7 बोसोर महाक्लेश जागोन आरो जेब्ला 7 बोसोर महाक्लेश जायो अब्ला बे समाव एन्टिक्राइस्टआ आं थांनाय दिनाव नोंथांमोननि गेजेराव बुंदोंमोन बियो इहुदिफोरजों जिउसफोरजों बियो मोनसे सान्थिनि रादायखौ बियो खागोन। नाथाय गेजेर खन्द'आव बियो बे सान्थिनि रादायखौ बियो सिफायगोन आरो जेब्ला सिफायो अब्ला बियो सयसथिखौ मुलुगनाङैनो मोनसे एनाउन्समेन्ट खालामगोन आरो जायफ्रा बेखौ आगदा आखायाव नङाबा खाफालाव बेखौ लानाय नङा बिसोरो बायनोबो मोननाय नङा आरो फाननोबो मोननाय नङा। नैबे बिषयखौ जोंनो नुजाहोजानाय 13 अध्यायाव जोंनो इसोरनि रावा फोरोंदों। दा नैबे डायग्रामा जोंनो बुंदों। दा नैबे बिषयावहाय इसोरनि रावा जोंनो खोन्थादों इहुदिफ्रा जिउसफ्रा होसोजागोन। माथाइनि 26 अध्यायाव जेब्ला जों नायदो अब्ला जों नुनो मोनो, अब्ला जों बेखौबो मिन्थिगौ जों लुकनि 17 अध्याय, मार्कनि 13 अध्याय, नैबेबायदि इसोरनि रावाव जों नायोब्ला जों बेखौ नुनो मोनो जाहैबाय जे संसाराव ओरैबायदि आंखाल सफैगोन, संसाराव ओरैबायदि गिख्रंथाव सफैगोन, बांग्रिफोर मावगोन आरो जायफ्रा बे समाव थागोन जिउसफोर
जिउसफोरनि थाखाय बे 7 बोसोरा होननानै इसोरनि रावा जोंनो खोन्थादों आरो बिसोरो होसोजागोन होसोयै बिसोरो बुथारजागोन होननानै जोंनो मेथ्युनि 24 अध्यायावबो जोंनो खोन्थादों आरो जेब्ला जोङो रेभेलेशन बा नुजाहोजानायनि 6 अध्यायनिफ्राय लानानै 19 पदसिम 19 अध्यायसिम जेब्ला जों नायो अब्ला जों बेखौ नुनो मोनो दे मानसिफ्रा ओरैबायदि खस्थ'जों थांनो गोनां जागोन इसोरनि रागाया सफैगोन आरो फारसेथिं एन्टिक्राइस्टआ जिउसफोरखौ होसो बुथारनो हास्थायगोन बिसोरखौ आगदा आखायाव खाफालाव 666थिखौ लाहोनो बिसोरो हास्थायगोन नाथाय गोबां जिउसफ्रा जेरै रेभेलेशननि 7 अध्यायाव जोंनो इसोरनि रावा बुंदों रेभेलेशननि 7 अध्यायाव 1,44,000 जायफ्रा इसोरजों सायख'जानाय बिसोरो बे महरखौ लानाय नङा आरो गोबां मानसिफ्रा बेबायदिनो सिथारजागोन आरो होसोजागोन होननानै इसोरनि रावा बुंदों नै बे बिषयखौ आङो मानो लाबोदों मानोना बे बिषयानो जोंखौ नैबे आर्मागेडन वाराव लांगोन आरो बेबायदि होसोजानाय समाव इसोरा गावनि मानसिफोरखौ मदद खालामनो थाखाय मोनसे जायगायाव मेक्सिड' होननाय जोंनि बाइबेला जोंनो खोन्थादों दे बे जायगायाव जिसु ख्रिस्ट'आ खेबनैनि बे संसाराव फैगोन मानो जिसु ख्रिस्ट'आ खेबनैनि बे संसाराव फैगोन मानो होनोब्ला गावनि मानसिया बे एन्टिक्राइस्टजों होसोजादों बुथारजादों बेखौ बासायनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव बियो फैगोन आरो जोंनो जाकारियानि 14 अध्याय नोंथांमोना बेखौ फरायनानै लानो हागोन जाकारियानि 14 अध्याय 2 आरो 3 अध्यायाव जोंनो इसोरनि रावा बेखौबो बुंदों जे जिसु ख्रिस्ट'आ माउन्ट अलिभआव बियो फैगोन आरो फैनानै बियो गावनि मानसिफोरखौ बियो बासायगोन आं बे बिषयखौ बुंनो हास्थायदों अनजाग्राफोर जे आर्मागेडन वारआ मा जिनिस बिलाय ना थामथि दावहा मुलुगनाङै दावहायानो जामारगोन नामा आर्मागेडन वारालाय नैबे बिषयखौसो आं नोंथांमोननि गेजेराव एसे बिबुंथि लाखिनो लुबैदों दा फै होमबा आं इसोरनि रावखौ नोंथांमोननि गेजेराव फरायनानै होनि आर्मागेडननि बिषयखौहाय नुजाहोजानायनि 16 अध्याय जेब्ला जोङो फरायो अब्ला जों नुनो मोनो 16 अध्यायनि 12निफ्राय लानानै 16सिम आं नोंथांमोननि गेजेराव फरायनानै होनि बेनि उनाव 6थि आरफुआ गावनि खुरैखौ इउफ्राटिस दैमायाव लुहरबाय आरो सानजानि राजा बारलांनो दैया रानबाय अब्ला नुनायाव एम्बुफोर बायदि आङो माथाम बादुवा जिउखौ नुबाय बेफोरो आजगर जिबौ जुनार आरो नंखाय नाबिनि खुगानिफ्राय ओंखारबोदोंमोन बेफोरो सोमोगोनां हांखोफोर दिन्थिनाय बुहुतफोरनि जिउफोर आरो इसोरनि रावा बुंदों बोलोग्रासिनथार इसोरनि गेदेर सानाव दावहा नांनो थाखाय बे माथाम जिउआ संसारनि राजाफोरनियाव थांनानै बिसोरो गासैखौबो खौसे खालामहैबाय नै खोनासं जिसुआ होनदों आङो सिखाव बायदि स्रोदै फैगोन साबायस जाया सिरि मोननानै थायो आरो गावनि खसाबफोरखौ गानखानानै थायो मानोना बियो लंथङै थाबायदिंबायनानै मानसिफोरनि सिगाङाव लाजिनो गोनां जानाय नङा अब्ला बे जिउफ्रा इब्रायनि रावजों आर्मागेडन मुंख'जानाय जायगायाव गासै राजाफोरखौ ज' खालामगोन आरो इसोरनि रावा बुंदों बियो दावहा नांगोन सोरजों दावहा नांगोन इसोरजों बा जिसु ख्रिस्ट'जों बियो दावहा नांगोन दा जेब्ला जोङो आर्मागेडना मा बेलाय आर्मागेडना जाहैबाय मोनसे जायगानि नाम जायखौ बे इब्रायनि नाम बियो जेब्ला जों नायो अब्ला जों नुनो मोनो मेक्सिड' होननाय बे मेक्सिड' होननाय जायगायावसो बे आर्मागेडन वारा जागोन दा जिउस मेपखौ बा इजराइल मेपखौ गोरलैयैनो बानायनो हायो नैबे मेडिटेरियान सी बियो बेनिफ्राय जोंना नैबे बेबायदि नैबे जाहैबाय लेबानन थाबाय बेहाय सिरिया थाबाय बेहाय
बेनिफ्राय नैबे जाहैबाय Sea of Galilee नैबे Jordan River नैबे Dead Sea बेनिफ्राय नैबेहाय जेरुसालेम थायो एसे गोजौआव जेरुसालेम नाजारेथ बेनि गाहायाव बा जेरुसालेमनि 60 माइल साथिंजाय मोनसे जायगा दङ बे जाहैबाय मेक्जिड' जायखौ होनदों आर्मागेडन वारआ बेहाय जागोन मेक्जिड' बे जाहैबाय 60 माइल्स साहा जेरुसालेमनि साहा आरो बे जायगायाव नैबे माथाम जुनार आरो एन्टिक्राइस्ट बे एन्टिक्राइस्टआ इसोरजों दावहा नांनो गासै संसारनि राजाफोरखौ जुथुम होगोन होननानै इसोरनि रावा बुंदों जेब्ला जों दानियेलनि 7 अध्यायाव जों जेब्ला जोङो फरायो जोङो बेखौ जों नुनो मोनो आरो जोङो रेभेलेशननि 17 अध्यायावबो जोङो बेखौ फरायब्ला जों नुनो मोनो जे बे राजाफ्रा 10 राजा होननानै जोंनो खोन्थादों 10 kings आरो बे 10 राजाया गोबां मानसिफ्रा बै समाव सानदोंमोन जाहैबाय इउर'पियान इउनियनाव जेब्ला 10टा कान्ट्रिया जेब्ला इउर'पियान कान्ट्रि बानायदों अब्ला बिसोरो सानदोंमोन जाहैबाय बियो दानियेलनि 7 अध्याया फुलफिल जाबाय होननानै नाथाय इउर'पियान इउनियनाव दा 10टानिबो बारा जाबाय दा आं बेखौ बुंनो हास्थायाखै जे मानो नाथाय आं नोंथांमोननि गेजेराव बेखौसो बुंनो हास्थायदों फैगोन दिनाव बे 10टा राजाया इसोरनि खिलाफ बा इसोरजों जेंना गसंनो नैबे मेक्जिड' जायखौ होनदों आर्मागेडन वार आर्मागेडन दावहा बे दावहा नांनो जिसु ख्रिस्ट'जों बियो मेक्जिड' 60 माइल्स साहा जेरुसालेमनियाव बे थांगोन नैबे जायगायाव जेब्ला जोङो नायो अब्ला बियो दावहा नांनो थाखाय मोनसे हाजो थिला बायदि बानायनानै दोननाय बे मोनसे जायगामोन एक्चुअली बे जायगाया मोनसे प्लेन एरिया आरो बै समावहाय गोबां दावहाफोर बेयाव जादोंमोन बेनिखायनो गोबां फिसा फिसा बेबायदिनो हाजोफोर बानायनानै दोननाय बे मोनसे जायगा बे मुंदांखा मोनसे जायगा बे जायगायाव गासै 10टा राजा आरो गोबां संसारनि मानसिफ्राबो बेबायदिनो जिसु ख्रिस्ट'नि मानसिफोरजों दावहा नांनो बियो फैगोन जिउसफोरखौ नाख्रेबनानै एकदम दंस खालामनो थाखाय बे जायगायाव फैनानै इसोरनि जे सायख'जानाय जातिखौ दंस खालामनो हास्थायगोन नाथाय बे समाव जिसु ख्रिस्ट'आ खननैनि बे संसाराव फैनानै बियो मा खालामगोन इसोरनि रावा बुंदों बे जायगायाव जाकारियानि 6 अध्यायाव जेरै बुंनाय बायदि दानियेलनि 9 अध्यायाव जेरै बुंनाय बायदि आरो 19 अध्याय जेब्ला जों नायो जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव फैनानै बियो मा खालामगोन बियो एन्टिक्राइस्टखौ आरो फल्स प्रफेटखौ बियो नस्थ खालामनानै बियो सिगांग्रो बे नोरगाव दोनहरगोन बा गारहरगोन आरो गावनि मानसिफोरखौ बियो बासायगोन नैबे बिषयखौ जोंनो आर्मागेडन वारआ जोंनो खोन्थादों दा नैबे बिषयखौ जोङो मोनथिबाय दा आं आसा खालामो अनजाग्राफोर दे नोंथांमोना आर्मागेडन वार बा बेबायदिनो गोबां खोनाबोबाय थाबाय जानांगौ नाथाय बे आर्मागेडन वारानो जाहैबाय जेरुसालेमनि 60 माइल्स साहा गोजान आरो बे जायगायाव इसोरनि मानसिफोरखौ सिथारनो इसोरनि मानसिफोरखौ दंस खालामनो बे संसारनिफ्राय गोमोरहोनो नैबे एन्टिक्राइस्ट फल्स प्रफेट आरो बेबायदिनो बादुवा जिउफ्रा लोगो नांनानै 10 जन जे राजा दानियेलाव जेरै बुंनाय बायदि 7 अध्यायाव बिसोरो एकदम लोगो नांनानै इजराइलफोरखौ फोजोबस्रांनो हास्थायगोन नाथाय इसोरा इजराइलफोरजों लोगोसे दंखाय इजराइलजों इसोरा मोनसे रादाय खानायखाय आब्राहामजों आइजाकजों रादाय खानायखौ इसोरा बावालासे
बियो संसाराव बियो फैनानै गावनि मानसिफोरखौ बियो बासायफैगोन आरो बे 10 जन राजा जे आरो बेबायदिनो बाबिलननि जे राजाफोर आरो बेबायदिनो गोबां राजाफोरखौ बियो दंस खालामगोन आरो इसोरा बिसोरखौ बासायगोन आरो बै दिनाव इसोरनि रावा बुंदों जिसु ख्रिस्टआ बुंदों लुकनि 17 अध्याय 37 आव सेलाफ्रा बिनियाव सोंबाय अ फोरबु बहा जिसुआ बुंफिनबाय गोथै सहआ जेरावनो थायो बेयावनो सिगुनफ्राबो ज' जायो जेराव गोथै सहआ थायो बेयाव सिगुनफ्रा ज' जायो मानो जिसु ख्रिस्टआ बेखौ बुंदों जोङो नुजाहोजानायाव जों नुनो मोनो जे नुजाहोजानायनि 19 अध्यायाव जोङो फरायब्ला जों बेखौ मोनथिनो हायो मानो जिसु ख्रिस्टआ बेखौ बुङामोन नुजाहोजानाय 19 अध्याय 17 निफ्राय लानानै 18 सिम बिनि उनाव आङो सासे आरफखौ सानाव गसंनानै थानाय नुबाय नख्राङाव बिरबायनाय गासै दावसेन मानिफोरखौ गोबारै हज्रिनानै बेबायदि होनबाय फै इसोरनि गेदेर बहस जानो ज' जाफै फै राजाफोरनि सान्थ्रि गाहायफोरनि दावहा नांग्राफोरनि गरायफोरनि आरो गरायाव गाखोनायफोरनि गलाम आरो गलाम नङै गेदेर आरो उन्दै गासै मानसिफोरनि बेदरखौ जा फै सोरखौ होनखो सिगुनखौ होनबाय जेब्ला 10 राजा आरो गोबां मानसिफ्रा संसारनि गोबां मानसिफ्रा इजराइलनि हेंथा गसंनानै इसोरजों दावहा नांनो इजराइलनि मानसिफोरजों दावहा नांनो फैयो अब्ला इसोरा फैनानै गावनो बे 10 जन राजा आरो एन्टिक्राइस्ट आरो फल्स प्रफेटनि जेब्ला हेंथायै गसंनानै बुथारजोबो मानसिफोरखौ संहार खालामो बिसोरनि बेदरफोरखौ जानो सिगुनफ्रा ज' जायो आरो सिगुनफोरखौ इसोरनि रावा बुंदों जादो फोरबोनि बहस आरो सिगुनफ्रा ज' जानानै बे गोथै सहफोरखौ बिसोरो जायो नैबेबायदि जोंनो इसोरनि रावा जोंनो मोजाङै नुजाहोजानाय 19 अध्यायाव आरो लुकनि 17 अध्यायाव जोंनो फोरोंदों बेनिखायनो अनजाग्राफोर इसोरा गावनि रदायखौ बियो बावालासिनो पुराना नियमाव आब्राहाम आइजाक गासै मानसिफोरजों मोनसे रदाय खादोंमोन बे रदायखौ गोसोखांनानै इसोरा आरोबाव बे संसाराव फैनानै गावनि मानसिफोरखौ बियो बासायनो बियो फैगोन आरो संसारनि गासै गाज्रि मानसिफोरखौ दुष्टफोरखौ पापी माहारिफोरखौ बियो फोजोबस्रांगोन आरो बे संसाराव बियो 1000 बोसोर सासन खालामगोन आरो इसोरा नोंथांमोनखौ बोर होथों बे भिडिअनि दारै आं आसा खालामो नोंथांमोना आर्मागेडन वारआ मा बेखौ बुजिबाय इसोरा बोर होथों आमेन